दिनै जों सादुं हिनफानो नगो सामुं दंफानो चिनि दफानि हामख्रायनि बागै चिनि तिप्रासा एकर्डनि हामख्रायनि बागै अ दफानो फियगानि बागै जों जत नगो सामुं दंफानो दिनै अ लामा हिमबत हिमै जों हेजामारा ब्लकनि बिदिनि थारि जों डेपुटेसन रिखा अ डेपुटेसन जों तिप्राहानि जत लुकुरकनि जे मानथाय सप्ताहनो तुयिनो चिनि अ डेपुटेसन चिनि डेपुटेसननि तीनटार दाबि हायगाबा सानमुं कयलानो खाथिनि तिप्रासा एकर्ड चिनि बुबाग्रानि बिसिंथै जे केन्द्र सरकार बाय तिप्रा मथारि जे एकर्ड माने आबनो दाक्ति दाक्ति खाय चिनि बसिकांग मुख थांख्लाय दंनानै आबनि परे दङ चिनि भारतनि संबिधाननि आर्टिकेल 125 एमेन्डमेन्ट खायै एडिसि हाबांनो तेबो फानबक सिननानै तेबो चिनि तेकाइसा क्राक चिनि सानमुं गाय 2016 सालाव जे बिसि इलेक्शन हायके विलेज कमिटी इलेक्शन नोंनि थांमानि यागुलो ताबुक सांजरा तिप्राहानि तिप्रासारकनि मानथाय सप्ताहनि जे पन्चायत लेभेल चिनि दाबिनि बिषय एको चिनि सानमुं जों ताबुक चिनि विलेज कमिटी इलेक्शन नि बागै जों बेलेखनो उपलग उसुरि दंजाक आबनि बागैनो अ तीनटा दाबिनो तयै जों दिनै चिनि त्रिपुरा हास्टेनि गभर्नरनि थानि थ्रु भिडिअ जों डेपुटेसन खालाय दङ दाखुरो बुखुरो नरो साइमानना चिनि बुबाग्रानि बिसिंथै जों तिप्रासा एकर्ड खालायका अ तिप्रासा एकर्ड जों स्राय स्रायखाय भारतनि संबिधाननि आर्टिकेल 283 नि कक जों स्राय स्रायखाय सिजाक दङ संबिधान जों संशोधन खालायै जोंनो गोदाल राज्य खालाय सेपारेट स्टेट्स नामनि बागै चिनि दाबि दङ हेबा गोबां मालुखुराव दं चिनि बुबाग्राना सेजावै कक साइ दङ तिप्रासा एकर्ड फुनुगै तिप्रासारनो धोका रिखायनै हेबा दिनैनि अ बान्दानि बिसिंथै आं आ बर'नो सानानै मुजुंगो चिनि एकर्ड नों पुरापुरि फरायनाय आसानि अ हायके बुबाग्रानो जे माजरानि कक सामानि आबो चिनि तिप्राहानि तिप्रासारक ननो माफ खालायग्ला जों नायसिङै दङ जे चिनि बुबाग्रानि बिसिंथै जे एकर्ड दंमानि आबनो दाक्ति इमप्लिमेन्ट खालायनायनि बागै जों त्रिपुरा हावाथिनि जत ब्लगनो जे ब्लग चिनि तिप्रासारक दङ आ ब्लग जों दिनै अमाहायके डेपुटेसन लाय दङ बेलायखनो हामबाय जे चिनि असिमना ब्लक कमिटिबो जों अमाहायके हाम दादमखाय दिनै भिडिअनो डेपुटेसन माननो बागै दिनै सिमना आमजायो कायनि मेला चलै दङ कायसा हाथाय खतर तेर ते कायसा खोना उद्बोधन उंनाय ब्रह्मकुंड मेला हायबनो जों नगो मेला खायो हायगबा जानजने मानसिक दंमानि आबनो जों आजा थां खुलुमलायो हायबनोसो दिनै जों त्रिपुरानि कायसा अ हेजामरा ब्लक अ ब्लकनि बिषय खबद दिनै त्रिपुरा मथानि सिमना ब्लक कमिटि रनायथथक खायै बरक गोबां माखाय जों दिनै डेपुटेसन रिमानका अबनो चिनि नाहारबो चिनि बुबाग्रानो लगिरिवै जों अमा हायखाय तिप्रासारकनो निजिनि मानथाय सप्ताहनि हयते जे जोंनो नरय तनमानि आबनि हयते जों काटिनानि बागै अ हावतङै जों चिनि अधिकारनो नाहारनानै जुदि रियाहकाय जों सेगै नाहारनानि बागैनो दिनै जों जत्त रेडि लायजाक दाखुरु बुखुरक जों बुजिना नांनाय साइमानानि नांनाय चिनि बुबाग्रा जोंनो बमा हायखायै सुबाय दं बमा हायखायै तिप्राहानि अ हानि बुसारकनो फियगानि बागै चिनि बुबाग्रा जाया नों याकारै निस्वार्थ भावे सामुं खालाय दंमानि आबो जों चिनि मखबाय जों स्राय स्राय नुजागो दाखुरु बुखुरक दिनै जों अमाहायनो अ एकर्ड चिनि तिप्रासा एकर्ड दाक्ति दाक्तिखे इमप्लिमेन्ट खालायनायनि बागैनो चिनि अ डेपुटेसन जों सावैमानो भारतनि संबिधान आर्टिकेल 125 एमेन्डमेन्ट खालायै जोंनो दाक्ति दाक्तिखाय चिनि एडिसि आमजायाव दंनाय तिप्रासारकनो रां गोबां रिवै जोंनो गोबां सरकारि सुबिदानि रियानि बागैबो चिनि नाहारमुं जों साइमानो त्रिपुरा राज्यनि बाजेट अ बाजेटनि मात्र 2% एडिसिनि बाजेट दङ अ 2% एडिसिनि बाजेट बाय
চিনি ত্রিপুরা হারালনিও তংনাय চিনি ত্রিপুরা সারनो जों সম্পূর্ণভাবে চিনি মানथाय सरकार जों रिसुगि माया তিনি কিসিসা কম ক্ষমতাनि बिसिंनि मानो চিনি ताबक चिनि बुबाग्रानि बिसिंथै जों एडिसिअ जे सरकार चालुगै दङ अ जायगायाव नरम नुगै मानना गोबां सरकारि सुजुग सुबिदा जे बानसा चिनि त्रिपुरा तंनाय रंनो रिउइ दमनि नुगै दं आबनि बागैयो जों तेबो अ बाजेट रंनो बांग्रिनानि बागै चिनि अ त्रिपुरा एकड़ ताखुरो बुखुरो जों अब हायनो थुंथमानि कइया जों अमा हायखौनो लाइबुंमा नुयाखौ जे त्रिपुरानि त्रिपुरा साबाय केंद्र सरकारनि सरकार एकड़ खाइलेबानि शुधु सम्भव खाबो तिनि बुबाग्रानि बिसिंथै बुबाग्रा तंमानि बागैनो जों तिनि अ एकड़ साइन खायो दाबो अ एकड़ न मुख थांख्लायनायनि बागै चिनि बुबाग्रा जे चिनि प्रेसिडेंट विजय कुमार रांखल सर अ कमिटिनि मेम्बार रंगै चिनि त्रिपुरा बागै वाइरावाय कक चलिउ दङ जेकुनु एकड़ इमप्लिमेंट खालामनानै थांगांखाय बार मा सुबायो कक मा सामलायो कक मा सालायो जेमन कायसा दुखुंनि बुरैबाय बे कायसा दुखुंनि चलानो जों कायनानै थांगांखाय जों कक रं मा सालायो बार कक मा सालायो जों बमाहायके गायलायनाय बदिनो गायलायनाय बमाहाय दाबि दं बमाहाय दाबिनो जों मानियोमान बमाहाय दाबिनो जों मानियोमायनिया अमरक जों गोबां मा कक साप्लायनारो जों नुजागो सिनि जों सेरेफोरनि सिमि दाबुक सुदरा अमाहायनो अ चुक्ति साधारण चुक्तिया म त्रिपुरानि हामख्रायनि बागै चुक्ति अ चुक्ति न बास्तबायन खालामनो थांगांखायनो चिनि बुबाग्रा जेबाबे सामुंख्लाय दङ आ सामुंनो जों सेल्युट मा खायनाय दाखुरो बुखुरो थियाबा राजनीतिनि स्वार्थे एकेबारे निजेनि बायथांनि हामख्रायनि बागै कतिपय कयेकजन नेतारक दङ नगा आसुगासुगै ससियेल मीडियाव बुबाग्रानि ककमा हामिया सावै बाहायखाय बुबाग्रानि लोकनो डाउन खालायनाय अब चेष्टा चलिउ तमा जों नुजागो थियाबा चिनि बुबाग्रा खुबुयो दङ आबनि बागै चिनि त्रिपुरा सरकारनि जे एकड़ अ एकड़ न जों मुख थांख्लायनायनि बागै दाबो बुबाग्रा सहायनो सामुंख्लाय दङ दाखुरो बुखुरो न सायमाना जे 2016 साल जे विलेज कमिटी इलेक्शन मानि आबनि यागुलो ताबुक सुजरादै अ विलेज कमिटी इलेक्शन गया जों बार सावै दङ चिनि इलेक्शन कमिशन न जे चिनि इलेक्शन क्लारिसिटी एमनकि जों बुबाग्रा संबाय हाईकोर्ट पर्यन्त फाइल खालामका केस हाईकोर्ट अर्डर रिजार्व डिसेम्बर नि बिसिं इलेक्शन पाइनि हिनै इलेक्शन जदि न डिसेम्बर नि बिसिं डिक्लेयर खालामजागियानखाय साजागियानखाय चिनि भबिष्यत जों तेबो कठोर आन्दोलन खालामनाय आबनि बागै जों बेबाग रेडि मा दंनाय दाखुरो बुखुरो कारण जों जबा खालायावै अ त्रिपुरा हास्तो मुंसा त्रिपुरानि बागै हामख्लाय जों मानमानि जों नुयाखौ जों 1984 साल जेब्रो एडिसि मानखा आजराव जबा खालाय मानो दाबो जों जे त्रिपुरा एकड़ माननानै जों जे भारतनि जे 125तम संविधान संशोधन खालायाखै जोंनो जे एडिसि पावार इनानि एडिसि इलेक्शन खालायनानै अब बेबाग जों थानसाखाय जबा खालायनांनाय दाखुरो बुखुरो हायाखै बुइ अमनो सुजुगना हानाय जोंनो गोबां मानथाय सरकार सेप्लाय तनानै जे नाहार मुं बुइनि दफानि बर'रो आरो बर'क साक्सेस सिगनाय आबनि बागै नरनो जत्तनो बेबाग न कयनानै मुचुगो जे चिनि बुबाग्रानो अबाहायकै कतिपय कयजन राजनैतिक फायदानि बागै लुटिनानि बागै जे बुबाग्रानो हायनो साइ दंनाय बर'नो जों जवाब लिनानि बागै जों बेबाग रेडि मा दंलायनाय दाखुरो बुखुरो तिनि बेलाय सातुं बतुंखा हायबानो जों बुबाग्रानो लगिरिनानि बागै जत्त चिनि लिडार्स अजागाव फाइमानजाखा चिनि बुबाग्रानो हामजाबनाय रक अक्रा चाक्रा रक चिनि सिक्ला रक चिनि बुमा बदल रक बेबाग तिनि र फाइमानजाक नरनबो जों अमनो कयनानि मुचुगो फाइनाय सालबो जों तेबो ग्राक खाय जबा खालायनांखाय जों रेडि मा दंलायनाय बिसि इलेक्शन बिसिकांगो गानाय फाइतंखा डिक्लेयार मारिसिनायनो ते कुनु विकल्प लामा खरै आबनि बागै जों ग्राक खाय रेडि खाय मा दंनाय जों अमनो कयनानि मुचुगो जों जानजानि बिसियो जानि
वार्डआव जों मिटिं मिছিল मा जों सिनाय जिनि नाहारमुं जों जेसाखाबानो अ बिसि इलेक्शननो जों खोप्लायना नांनाय कारण खोप्लायन खांगासे जिनि बुबाग्रानि फान तेबो खराक नुनाय आबो जों देबागनो साबिमानो जों तामनि बागै जिनि दफानाव मोथांनायनि बागै जों खराखाय तंयाखाय सावले खराक खायसिनाय दा जों खराखाय तंथानि नरक बरक जत नुकुरक थानसाखाय सामुं खाजनि बागैनो नरक जतनो कयमुं नारगो केवैसा जतनो पाइपले हामबाय बुबाग्रानि तरफ थेगो जों नरनो हामबाय मारियो जे जिनि इनिनि अ डेपुटेशनो जत फाइ मानजा फाइबानि बागै नगर सामुं दंफानो साकसाया जुगे हिनबानो जत दिनि अर फाइ मानजा मानि बागै नरक जत नुकुरक द खाकसांमा हामजाकबा ते खुलुमुं याफारे आनि नरक थानि दिसिसा कयमुं अरन पाइदाय जतनो हामबाय बुबाग्रा एब्लथुं तिप्रासा दफा एब्लथुं ते अ हानि बुसारो गाहाम गोरोंखाय दंनानै उथुं जतनो हामबाय खुलुमबाय।